खुलुमबाय, आं दिनैनि मोननैसो खौरां लानानै फैदों। नोंथाङा खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय। नोंथाङा गोदान भिडिअ मोननो थाखाय खाथियाव थानाय नटिफिकेसनखौबो अलाव होनानै लाब्लानो जाबाय। अब्ला थुदो दिनैनि मोननैसो खौरांखौ खोनासंलांदोनि। दिनैनि गिबि खौराङानो जादों क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ देरहानो थाखाय गोबां खामानि मावगासिनो दं आरो देरहागोनआ 100% होननानै बुंदों बारग' चिफ हाग्रामा महिलारी बिथाङा। दिनैनि नैथि खौराङानो जादों एआइयुडिएफआ दरं आरो उदालगुरियाव बिपिएफखौ सहाय होगोन होननानै बुंदों बिथां हाग्रामा महिलारीआ। आरोबाव बुंबावदों जे इउपिपिएल सरकारा सेल्फ हेल्प ग्रुपनि मुङाव आइजोफोरनो ब्लेंक चेक होनानै आइजोफोरखौ थगायबाय दं होननानै बुंदों बिथां हाग्रामा महिलारीआ। दिनैनि थामथि खौराङावनो दङ आसामनि धुबुरी जिल्लायाव सानै आइएसआइएसनि लिडारखौ हमनो हादों आसाम पुलिसआ। हमजानाय सानै उदखारिया भारतनि आइएसआइएसनि टप लिडार होननानै मोनथिदों। बिसोरनि मुङानो जादों हरीश फारुकी आरो अनुराग सिंह होननानै मोनथिदों। खौराङाव मोनथिनाय बादिब्ला आसाम पुलिसआ हमजानाय सानै उदखारिखौ एनआइएनो गथायगोन होननानै खौरां मोनदों। दिनैनि ब्रैथि खौराङानो जादों मणिपुराव दैमायाव गबनानै साब्रै गथ'फोरनि जिउ खहा। थांनाय मंगलबार सानखालि बेलासेनि 2 रिंगासोआव साब्रै गथ' दैमायाव दुगैनो थांदोंमोन। जेब्ला गथ'फोरा गोबाव समहालागै न' फारसे गिदिंबोफिनैलाय अब्ला नखरनि मानसिफोरा बिसोरखौ नागिरनो हमो आरो नागिरनानै साब्रै गथ'नि गोथै देहाखौ साखाथिनि दैमानिफ्राय बोखांनाय जायो। जिउ गोमाजानाय गथ'फोरनि मादाव साथामा हिनजावसा आरो सासेया हौवासा होननानै मोनथिनो मोनदों। बिसोरनि बैसोआ 4 बोसोरनिफ्राय 9 बोसोर होननानै मोनथिदों। दिनैनि बाथि खौराङानो जादों माइ गभार्नमेन्ट हेल्प डेस्कआव मोनसे खौरां फोसावदों। वाट्सएपआव नोंथाङा हाय एबा हेलौ होननानै एसएमएस हरबानो नोंथांनि वाट्सएपआव नोंथांनि डकुमेन्टखौ मोननो हासिगोन। जों गोबां जायगायावनो माब्लाबा गावनि डकुमेन्टसफोरखौ लांफानो बावो। अब्ला बे नोंखौ मदद होसिगोन। नोंथाङा बे नम्बरखौ मोनाखैब्ला सेभ खालामनानै लानो हागोन। नम्बरा जादों 9013151515। अब्ला थोदो जों द'थि खौरांथिं आवगायलांदोनि। दिनैनि द'थि खौराङा जादों बोथोर बिगियाना सानब्रैहालागै मोनसे येल' एलार्ट फोसावदों। बिगियानगिरिफोरा फोसावनाय बादिब्ला बे सानब्रैनि गेजेराव अखाजों लोगोसे बारहुंखाबो फैनो हागौ होननानै बुंदों। बे येल' एलार्टखौ आसामनि दाब जायगायाव फोसावदों, जेरै क'क्राझार, धुबुरी, दक्षिण खालमारि, चिरां, बङाइगाव, गवालपारा, बरपेटा, बाक्सा, उदालगुरि, मरिगाव, सनितपुर, बिश्वनाथ, धेमाजि, लखिमपुर, डिब्रुगड़, शिबसागर, चराइदेव, तिनिसुकिया बेखिनि जिल्लायाव फैनो हागौ अखाजों लोगोसे गोबां बारहुंखा। दिनैनि रादाबा बेखिनियानोसै। गोजोन्थों।